जतन खुलुमबाय त्रिपुरा हास्टेल जत लोकरनो आं फाइनाय बिसि कताल 2022 नि खाका हामथाय चिबाया फरो आनि नुखुंथाय आनि साकसाक निंगिनाय लाइ थांजाक बिसि 2021 गोबांमा बरनो अहायनो याकरमा थांजाबायखा कोरोना भाइरास जन बागै ताइ गोबांमा बर हाइमे जान बिसि काटिका बाक्सा काहाफोर बिसि काटिका फाइदिसिं अ बिसि कतालनो लामसबिनाय जों जे बर बाय जों खा हाइमेरो इंलाइखा बावनो जों नाकारै कताल खे बखा गाहामबाय जों देसा कथालाविनाय बसकां सालुनि बागै जों गाहाम के जोंनि काइटनो सुरिलायनो जों जतनो गाहाम करंताना बागैनाय जों देसा सा गाहाम दङै ते बिसि कतालनो जों खाबाय लामसबिनाय जों यासकना बागैना जत लोकरनो कयो फाइदिंगे जों अ बिसि कताल जतनो जों मानसा जों तंथगलायनो ताइ खा बायखे लामसलायनो आं जत लोकरनो हाइन हाइ देसा आनि नुखुंथाय आनि साकसानि नां खाका मियाफाय जतनो लामसब हामबाय।